तिप्रासाना मोथांनायनि बागै तिप्रालेन जों दाबि खायलाय फायो आबो साल हर नखा आतुकरि क्राय थांबानो এই तिप्रालेन दाबि आईपीएफ तिनि कागि थाङै मानिया बा तिप्रालेन दाबि बाय आईपीएफ ति हाजा लोङै मानिया आबंखाय भेरी क्लियर आं सावो दिनि बेलाय परिष्कार आंक फिया एकदम ग्रास रूट लेवल থেকে যতনি টব তঙাই চিনি 4 ইঞ্চি যত আইপিএফ তিনি সাগ তাবো কাইসা দুস চাপগৈ রেজা তাম সাইজামাना राबो जोंनो कायसा ब्लेम खालायतनु जोंनो बदनाम खायो तामो बदनाम तामो नर साइजामा हा द साइजामान सादे हा जोंनो बदनाम खायो जारा नन आईपीएफ तिरो जे आईपीएफ तिरो ताबो तिप्रालेन सानलिया हिरे हिंजांनो र नाही हिंजागिया एनसी देबरमा तिप्रालेन सानलिया मेबार जमातिया तिप्रालेन सानलिया साबो सबसे बदनाम खायनगाय जारा आईपीएफ की खाय थांनाय बोरै बदल फानंथु इलेक्शन आगे जों नुखा निनि गणेश देबरमा सिंधु कन्या जमातिया बोरैनि टप लिडार बरक जतन जोंनो बदनाम खायै याकारै थाङा ओ सकांलो हायनो हाय आईपीएफ तिनि लीडिंग एमएलए एक नंबर सिमना सीटनि नर जतन खोनाबाय खोनाबलेना बमं नरक साजिदां सीटनि बमं सायरेका बमं साबा विश्व केतु देबरमा तामोनि दूसरी क्लांखा आईपीएफ तिरक तिप्राले सानलिया बो ओ जागा बखा तंथलिया ने नंनि बखावाय सुसु बखाव पक देसा गुबुननि चिन आईपीएफ तिरक सादा सानलिया दोनखा प्रश्न कानाखा सादे प्रश्न कानाब्ले प्रश्न काफुरु बखाव जखन वान समान गुबुनो ताबुले आगे जेथाना जो थांगा जैसा जना सीट में एंफां थांगा तो आईपीएफ तिने दूसरी थांगाब्ले आनो आईपीएफ तिरो सीट दियाबन बगे आईपीएफ ति तंगनि हने के बतानाय तो के बकरै सीट में हने थानाय बो आईपीएफ ति तिप्रालेन सानलि हने साइ थांगा एमएलए थानाय बो आईपीएफ ति तिप्रालेन सानलि हने थांगा गाबो जोंनो बदनाम खायगोनाब्ले फिया जों जारा आईपीएफ ति खायनाय बोखाबाय जातिनो मोथांना मुजुनाय ताबो आनसे सिगां तिनि तेलेमुरेन टीएनए सेक्रेटारि साइथाका और कोनो पॉलिटिक्स करै तिनि नाहारमानि कायसानो आबंगे तामो त्रिपुरानि तिप्रासारनि भबिष्यत तिप्रासारनि थिनांनो ओ जागा सेफ खाय खालामनानि एनश्योर खाय खालामनानि अबশ্যই आईपीएफ तिनि वानसमानि এই ककनो जारा पयतो जाय तंनाय चीन ऊपर जे ब्लेम खायमानो जों आपनो धिक्कार जानगो हायसि जों सेलेंगो जों प्रतिबाद खायो जोंनो जे तिप्रालेन सानि हानायनो जों मर्दुर जवाब होनाय এই সময় जों तिनि तांनाय हायसि